हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि इउट्युब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बिथांमोनखौ गिबियावनो अननाय मोजां मोननाय आरो जासिहरबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ जानांगौ आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दासान्दै ओमफ्राय जिखुनु जाया दिनै आंनि गोसोआ मोजां नङा जेनेबा नांलायलायबायल' थायो होननानै गाज्रि मोननो नाङा जेनेबा न'खर संसाराव इदिनो खोथा बाथ्रानि दान्थे बिदान्थेया जाखायो बेखौनो गोरा मोननानै गोसा मोननानै गोसोआव दुखु मोनना थानो नाङा बेखौनो आं खावलाय बन्द' खालाम बिदि मा होनदोंमोन आङो बावगारबायना आङो मा होनदोंमोन माने इफोरबायदि नांलाय खमलाया जाखायो बेफोरबायदि नांलाय खमलाय जायो होननानै गोसोआव आघात मोननानै दुखु जानानै थानो नाङा बेखौनो फोरमायनो सानो आङो ओमफ्राय आंनि बिथिंनिफ्राय आं मा सानो मिथिबायना इदि गोरा होननायखौ गुबुना मा नांलायलायबाय थायो दानो इफोरबायदि हाबा जानायानो जेबोआनो जायाखै दानो इफोरबायदि नांलायलायबाय थायो इफोरबायदि सानो आरो खिन्थु जोंनि इफोरबायदि गोसा होननाया जों सानैजों जेबो मोनलाया आरोना ओमफ्राय खुगायानो मानोबा गोसा थाङो आरो ओमफ्राय जेसेनो नांलायलायो एसेनो अनलायनायासो बारायो होननानै आं सानो जेनेबा नै दिनै जोंहा ओंखाम जाया बिनि थाखायनो बेफोरबायदि बानायदों गुल मायो लोगोफोर नै एकदमबारे जोंहा नाग्राया देन्जारसो टाइल्ससोबाव आरोना टाइल्सखौ इदि नानो दोनखादो जोंहा मोनसे ओमफ्राय इयावनो रुटि नाबाथाय नायो सोरनाव माबा गैया मा होनोलै इदिखौ आटा नाग्राया एकदमबारे बिराद मोजां जायो आरोना इयोथ' पिस्ला नालाय बेखौ मोनसे दोनखादो आरोना बिथाङा दिनसे मिथिबाय आं इयाव नायो होननानै ओमफ्राय आङो इखौ नानो रोङालै माबा आसामनि मेप रखम जाजोबलाङो ओंखायनो आं नाया दिनै बिथांनि अननायावनो जानोसै आरो नोंनाबो आसामनि मेप रखम जादों बारा मोजां जायाखै मालाय जोंहा आब'आ बेसेबारि गुल बानायो जियानो जा दा गोथाव जानांगौ ओमफ्राय आङो फारसेथिं अमा बेदरजों अलकबि आलु होनानै एवगासिनो लोगोफोर ओमफ्राय ना गुरनो थांदोंमोन ओमफ्राय नैखिनि मोनदो आरोना बेखौ दा एवफ्रामनानै दोनगोन ओमफ्राय मैगं खारैजों मोनायाव जागोन ओमफ्राय दिनै ओंखाम जाया बिनि थाखायनो अमा बेदरजों अलकबि आलु होनानै एवगासिनो मोनथ'वाखैनो आरोना लोगोफोर बेदरा एकदमबारे दासो दै होनानै गोथाव जाथ'वाखैनो आरो दासो बेरग'ग' दा गोथाव जाथ'वाखैनो बेखौ गोथाव जानायनि खोबनानै दोननोसै ओमफ्राय जोंहा इथिंजाय जोंहा गांगाट'प्पाया नागासिनो सोरबा होनदों आरोना गांगाट'प्पाया मा होननानै ओमफ्राय गांगाट'प्पानि फुल मिनिंखौ आं दिनै खोन्थानोसै नै लोगोफोर जोंहा गांगाट'प्पाया रुटि नागासिनो ओमफ्राय गांगाट'प्पाखौ मानो गांगाट'प्पा दोनदों आब' लेथ्रा खोनायो इदि होननानै होनदों आरोना ओमफ्राय गांगाट'प्पाया जेबो गाज्रि नाम नङा दैमायाव थानाय मासे नासो बियो बांसिनानो मिथिखायो जानांगौ गांगाट'प्पाखौ ओमफ्राय गोबाङानो मिथिया बिनि थाखायनो गाज्रि खोनादों जोंहा हासबेन्डनि मोदोमा एकदमबारे गलु मलु ओमफ्राय जे बक्ससो आरोना मानसिया एकदमबारे पाम गोनां रखम ओमफ्राय पाम गोनां माने इयो गांगाट'प्पायाबो पाम होयो माने ओरैहाय खुगायाव सुबाथाय इ नानि खुगायाव सुना होबाथाय इयो ओरै गावनि माबाखौनो पाम रखम जानानै गिदिर जानानै दैयाव गोजौनानै थायो आरो इ नाया बेखौनो गांगाट'प्पा होनो जोंनिथिं नोंसोरनिथिं मा होनो मिथिला आरो लांनानै देखायनोबो दा दैमायावसो नागिरहैनांगोन फायगसैबो मोननायाबो बोरै थांदोंमोन गांगाट'प्पाया फिउ थांदोंमोन आगोला जायाखैलै दाबो इदि सेवबाय बेदरजों जानायनि हटखौनो मोननाय नासु इदिलाय रुटियाबो नै बोरैबा खायथा खुयथासो बावनो बा बेलेग जाखायो सं रुटिफोरा हो
बेखौ खद मोनदोंला नङा बेखौ खद मोनदोंला मोनगोन लिं मोनगोन हो मोनगोन मा खद मोनबावगोन दे सुनियाव बेयाव खद मोनदोंला नाथायाव बेखौ आलुदो ओरैनो थाव माबा मेजेम जेब जेबसो बानायनांगौमोन मा रोंथ्रा ओइ जायालै नै रुटियासो खालामलांजोब्बाय माबा खायथा खुयथासो जालांजोब्बाय रुटियाबो थैबायलै बा गेसनि अरानो नै गोजासो जोंखायो माने खाथ्रासो बेलेग जाखायो साखिनायखौबा गारखाया हा बयबो खिन्थु जानाय बायदि नुनाय नंला जानाय बायदि नुनाय नंला ना बिदि जाबाथाय आलुदो एसे मेजेम जेबसो खालामनांगौ निखा मा रोंथ्रा जेबसो खालामनांगौ निखा मा रोंथ्रा जानायावबा आथुर जाखायो बापावै नायलाय रिटियानो राखांखां राखांखां जानो जानाय नायनाय माबायदि टेस्ट जायो राखांखांनो बेदरखिनिखौल' खालामजालाय थिसं खिन्थु बेदरा खद जायासै खद जायाखै नङा केमेरायाव लुगैनाय बायदि जायासै माने जायखौ नुबाबो केमेरायाव लुगैनाय नङाना लुगैयाबाबो रोंथ्रा एवनोनो बेदरफोरखौ जोंफोर मोननांगौ बेदर एवनायाव नायलाय होग्लायथारसं दे आंबो दे गावनि खानसिन बेलेखे सैथान रोंनांगोन ना बेदरखौबा गावनि खानसिन बेलेखे बे आलुखौलाय माथो गावबागाव नङा होग्लायथारलै बुंनांगौ गैयालै जेबो खुनु माना गैया आरो माने दिनैनि भिडिअ'यैनो जानायनि गावसोराखौलाय नांलायदोल' होनो जोंखौ आखाइबा हांगारैनो जाखाबाय एबारसो खोथानो रे उल्थायो आखाया जानो मोनबा माने एख' नायखाया मालायनि हानहरबाय थायो गावबागाव फागो खानानै बोरै मोनदा जानाया गोथाव जादों नुनायाव गोथाव जायाखै मिमी कय रुटिया रुटियाबो एकदिना बानायनाय नालाय फार्स्ट टाइमानो जायो रोंखायाखै ना रोंगौब्रा बानायबाय थाबा रोंलांगोन ना खुजादों ना बाहायनो मालाय गानहरलायबाय बाहायनो बिदि जायो ngayon गावनाव मेरला दं बेदरा ओमफ्राय आं दांबायब्रा नोंनि मा बेदर जाखो दे आङो आं बेदर लाबांखायाखैना नों बेदर लाखायाखै आङो आखाया दमागौनो होजाथों